Good morning, guys. Good morning, Bongaigaon. Good morning. Good morning. Good morning. Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आं दायो बङाइगावआवहाय दंफैयो नोंथांमोना आंनि प्रिभियास ब्लगखौ नायदोंबा मिथिगोन ओमफ्राय दिनैहाय मोनसे पार्टि दङ आरो बे पार्टियानो जाहैबाय आंनि लोगोनि फार्स्ट एनिभार्सारि आरोना मेरिज एनिभार्सारि स' बेयावनो फैदों आरो जोङो पार्टियाव आरो नोंथांमोनजों आं बे पार्टिनि ब्लगखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो एनिभार्सारिनि मालायसो हौवाखौ नुवाखै बिराद अनलायोलै मालायसो न'आवनो पार्लार दङ ना बिराद डेन्जार नुवाखै फुल मुन मेक अभार एन्ड इनस्टिटिउटनो पार्लार दंबावोसो ओंखारलायदों हौवाना मा खालामग्रोदो दा क्रिम फोनग्रोदो ना स्क्राब माबायदि मोनदों सना बा मालाय हेपि एनिभार्सारि टु इउ डियार थेंक इउ होनदो दा बिफर नुगासिनो नोंथांमोना दा उनाव आफ्टारखौ देखायनोसै देलाय मालाय दा नुसिगोन फाइनालि फेसियेल खालामनाया जोब्बाय नै नायदो फार्स्ट टाइम खालामदोंमोन नालाय बरिया जादों क्लिन जादों ना माबायदि मोनदों नोंथाङा खालामनानै मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदोंमोन इबो एखेलाय लावदुम बायसा रायलायथारा बिराद समायलै सानैखौबो बिराद गाजा बोरैबालाय नायदोलै बरिया जामारदो ओइ बिराद क्लिन जामारदो माने क्लिन जायो आरो दहयो माबायदिमोन सिगाङाव ओमफ्राय दायो माने बिराद मैला ओंखारदों आरो ना मैला ओंखारथारदों नोंथांमोनाबो खामजानो हागोन मा बाजार मोननाय इयो बङाइगाव सापागुरि बाजार खाथियाव दङ बिउटि पार्लार दङ पुर्निमा बिउटि पार्लार फुल मुन बिउटि पार्लार ओमफ्राय नै दायो दाला मोखांखौहाय फेसियेल खालामनो नागिरदों गाइस नोंथांमोना फोथायनाय नङा बेयो आंनि फार्स्ट टाइम माने फेसियेल खालामनाया बेनो आरोना आं खालामफेराखै ओरैनो आङो नेल एक्सटेनसन पार्लारावथ' थाङो नेल एक्सटेनसन आइलेस एक्सटेनसन बा आरो मा खालामो आं पार्लाराव थांबा हेयार काट खालामो हेयार कालारबो खालामबाय हेयार स्ट्रेटबो खालामबाय खिन्थु बियो फार्स्ट टाइम आरोना फेसियेला स' उनावहाय नायनोसै माबोरै जायो गारि सालायखानाय नै ओमफ्राय हौवाया केक लादों मोनफैबाय मालायाबो चलो जि मोजां नुदो दा Puri deh, bra.
लिपस्टिकखौ फोनांगौब्रा बरिया जादों दासो मिनिब्रा मिनिब्रा दे मिनिब्रा फुला मानोथो अ इदिथा अ केमेरायाबो जि बिदि हायो आनरेडि लाइक दे बेलेग बेलेग थादो पस्ट चेन्ज खालामबाय था नोंनि मोखांखौ नुवाखै खानायजो सोर दङ आंजों आगै मेलियाव बिराद गोबाव जाबायमोन ना आगै बाव जाबायमोन जोङो लोगो मोनफिनगोन जों थाबैनो शुटिंआवहाय बिराद गोबाव जाबायना आङो बिउटि कुइन ओइ आयु लासिं सिं मोनो आं इदि होननाङा आं इदि होनखाया लासिं सिं मोनो आं इदि ओरैबायदि बिउटि कुइन बिराद लदा जादों थेंक इउ होदों हा नोंसोर नैबे आगैया आंखौ केमेरा खेबबाय थानायनि आं अननानै नैखौ होननो नागिरदों आरो बे एनिभार्सारि खुंग्रानि नङा होनदो नोंनोबो अननानै जाहोनोसै आङो नै मेकआप खालामना होनायनि ओमफ्राय नोंनो सना दै नों दै गुदुं खालामना हो सुइचखौ थुना होदोंमोन ना बेनि थाखाय जाहोनोसै ओमफ्राय बाखिफोरनो जाहोथ'ला दे हामा मोननाङा बोरैबा बिसिलै ओइ केक जानो लुगैबायलै जल्दि जल्दि लिंहर Khulumbai, boibw. Boibw mana mana macam itu. Dia orang makan si berapa? Sini, di. Ini beli nak? Mata, kita ada beli ya kali. Ang mau betul? So, ini si Khulumbai, mesti dari माखासे आरो दंबावो गेस्ट फैनो थाखाय अब्लाबो जोंहाथ' समा खमखा नालाय बेखायनो केकखौ हानानै स्टार्टखौ खालामग्रोनोसै मानोना होनबा एसे उसुबिदा जायो बेखायनो केकखौ हानानै स्टार्ट खालामसै जोङो ना हेपि एनिभार्सारि आरो बाखिनि जेनाखि बेवहाय बयनिसिमबो जानानै आं नोंथांमोनखौ मिस खालामहरबाय आरो उनावहाय बिथांमोना गावनो मिस खालामगोन स' दायो जोङो केक हानायखौ स्टार्ट खालामसै दा अके मेथाइ खननांगोन दे गासिबो
नोंनि महरानो आंनि हायना मुलि Hey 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 नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया मेगना गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि राव जाय जाय बिथांमोना आंनि मोननो फैयाखै आं दुखु मोनबाय आरो आं बुंखाङा बेफोरखौ हाबाबोल'सो नालाय दिनै आं नोंथांखौ फैबाय नेक्स्ट दिना ओमफ्राय आंखौ लिंहरबाथ' खनसेल' लिंहर खनसेल' लिंहरबाय आं थांगोन आरो ना खनसेल' लिंहर थांगोन आंखौ लिंहराबाथ' थांगोन मिनि खैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि सारा गोसो बोरो लांगाब गाब खेरा गानना सिंलाब सिंलाब बहा थाङो बहा फैयो हायलाब हायलाब लांगाब गाब खेरा गानना सिंलाब सिंलाब मिनि खैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि सारा गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनि खैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि सारा खैना गोदाना मोसाखांनानै जिरायनानै वेटारजों मायबा रायलायबाय थाबाय आगैजों बिराद मोजां बे आगैया दे हिमालयानिया बिराद अनो बिराद रेसपन्स होयो मानसिफोरखौहाय बेनि थाखाय थेंक इउ आगै ओमफ्राय नै जोंना हिन्जाव गोदाना बिराद जोहोलि देलायगासिनो मोसाखांबानो देलायो आंनिसो एसे नांदेरनाय मानसियानो आरो मोसाबावसिगोनसो नायदो
मोनाखै आंनि बेस्ट फ्रेन्डखौ लोगो मोन्दों आङो नै रजे ओमफ्राय बेखौ लोगो मोननानै ओरैबायदि इन्जय खालामबाय वाव माने पुरा खर' सर' सानानै नै मालाया भिडिअ आपल'ड खालामजोबखांबाय आंहा नै सानथाम सानब्रैनि उनावसो होलायबाय होनदो माने बादुलियानो सानसे बारा नालाय बिराद इन्जय खालामबाय बेनि थाखायनो बिराद हेपि जाबाय थेंक इउ फुल आरो बेबायदिनो गोजोन संसार मोनजालांथों मानसिनि जिउआवथ' सुखु दुखु थाखागोन अब्लाबाबो बेखौ नारसिनानै मा होनगोन बेजों पुरा फाइट नांनानै सुखुखौ लाबोफिन So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye